I am really support Navjit Narjari. दा बेखौनो फोरमायनो सानो नोंथांमोन जोंनि बे बर'नि गेजेराव दा बेनो मुं लाखिगासिनो दङ। जों गासिबो नबजित बायदि जानो नाजा दानि देरफुनाय माखासे गोरलै गथ' सानाखि बेफोरबो बिमा बिफानि नाजानायावसो जायो। दा आं बेखौनो फोरमायनो सानो दिनै बे जोंनि बर'नि गेजेराव मोनसे माइन्ड गोनां टेलेन्ट लानानै सोरनिबा फोरोंनो प्रेक्टिकेलखौ बियो गावनो लाजोबनो हानानै दिनै बर'नि सायाव दासनि मुंखौ लागासिनो दं। बेनिखायनो जोंबो बेनि फोरमायनाय बायदि आरो बेबो मोजां लामाखौ दिन्थिलांनाय बायदि खामानि मावनायाव जों गासैबो आग बारायनांगौ। मानो होनबा जौसिननिफ्राय जौसिन मुंनिफ्राय मुं जोंनि बर'आबो सासे सुबुङा बेफोरबायदि मोसादोंमोन आरो गुबुनफोरजों बाख्नाय जानाय बायदि जोंनि बर'आबो नबजितआ दा नोंथांमोना लास्ट फाइनाला 10सिमहालागै जुदि बे खमप्लिट जायो अब्ला बेयाव फाइनाला फैगोन आरोना नोंथांमोना मिथिनो हागोन। नायबाय था नोंथांमोनाबो माने बेखौ दा सोर सोर भट होनो मोनाखै नोंथांमोना भट होबानो जाबाय। नैबे स्क्रिनाव होनाय नम्बरखौ नोंथांमोना सेरबानो भट जागोन। जायफोर दासिमबो सापर्ट होजोबनो मोनाखै दा बेखौ बांसिन हाइ लेभेलाव लांनो थाखाय नोंथांमोन जोंबो गासिबो नबजित बायदि मोजां मावनो नाजादो आरो मोजां लामाखौ बेनो दिन्थिगासिनो दङ आरो जोंबो नुगासिनो दङ। आरो नोंथांमोन बिदिनो जोंनि बर'नि सायावबो मुंनि सायाव मुं लाखिनो थाखाय नाजाबोबाय थादो आरो जों मानसिया गाज्रिनिफ्राय जों सुद्रायनो हायो। दानि माखासे जाथायफोरखौ लानानै आं बुंनो सानदों सानाखि जोंनि माखासे दा जोङो खामानि गैखाला बेखारखासै होननानै जों थायोबा जों बेखारानो जागोन। बेनिखायनो मानसिनाव मोनसे गावबागाव मावनानै लानायनि गुन थायो। मोजां खामानि मावनायाव माबायदि समायनाय आरो गाज्रि खामानि मावनायाव माबायदि समायनाय नैबे दा बे एडखौ लानाय जादों। बेयाव बुहुतनि खामानिया बेसेबां माबायदि गाज्रि मावो मानसिनि सायाव माबायदि रेड खालामो दायो इन्टारेस्टखौ दिनै बेबायदि जायो होनना फोरमायदों। बेहाय नोंथांमोनानो नबजितनि नै खसाबोनाय जा बे मुगाया फैगासिनो दङ। जेब्ला बे जुगा फैगोन जेब्ला जों बोराय बुरै जानो बेसेबां बे जेब्ला बे बोथोरा जोबलांगोन अब्ला बेबादि जम्बि फैगोन बे मिनिंखौ लानानै मोसानाय जादों। दा बेयाव बेसेबां हाइ कुवालिटि थांखो नोंथांमोनाबो नायदोंब्ला नुगोन जानांगौ। दा बेबायदिनो नाजानांगौ जोंफ्राबो कुवालिटि भिडिअ बानायनानै मोसानानै बेफोरबो मोनसे प्लट लाना फैनांगौ। आरो जेसेबांनाखि जोंनि मुं जानाय सुबुंफोरखौ जों बेबायदिनो ससियेल मिडियाबो नागारनो नाजानांगौ आरोना गासैखौबो मुं होनांगौ। जों गासैबो मोनसे बाथ्रा बुंनो सानो आरोबाव बे बिखयनि गेजेरजोंनो सोरबा सुबुङा मोनसे गामियाव आरोना बेखौ आं लाना खोथा बुंनोसै। जाय सुबुङा मोनसे गामियाव जेनेबा जाथिनि मोनसे मोजां मावनाय माबाबा मोनसे मोजां मावनाय बेफोरबायदि जाथाय एबा मोजां खामानि मावनायाव आग बारायदोंब्ला दिनै बेफोरबायदि सुबुंफोरखौ सापर्ट होनांगौ। मानि थाखाय होनबा माब्रैथो जों सुबुङा बोर गेदेर जालांनो हानाय नङा होनबा। बेनिखायनो सापर्ट होनांगौ आरो मानो होनबा बेयाव हिंसा हिंसि दाखालाम गासैखौबो गोसो समान अननायजों नायनांगौ। जेरै गावनि फिसाखौ अनो थिग बेबायदि गुबुनखौबो अननो हानाय जानांगौ। होमब्लासो जोंनि गोसोआव मैला गोसोआ थानाय नङा। होमबासो जों बयबो जों खौसे जाना गासिबो अननायखौ होनायजोंसो मानसिफ्रा साक्सेस जायो मिथिबायना। अननाय आरो बोर जासिनायजोंसो थिग बेबायदिनो जाय सुबुङा मोजां खामानि मावना आवगायलायदों बेयाव गामिनि गासै रायजो राजाफ्रानो सापर्ट होनांगौ। गामिनि रायजोआबो सापर्ट होनांगौ। गासिबो जायगायाव सापर्ट होजोबनांगौ आरोना। जाहाथे बेफोरबायदिनो गोबां आखुजों गोबां आदबजों मानसिफ्रा मानसिनि सायाव जि थांखि लानानै मावनो नाजादों बेयाव मा हेंथा होनाङा। मानसिनि सिगाङाव मोजां मावना दिन्थिगोन बेखौ मोजां सुबुं होननानै बुंखागोन। बेनिखायनो सापर्ट होनांगौ गासैबो बेबायदि बारायनायाव। आं बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम भइसजों लाना फैनाय जादों। आइ एम सरि। बाय बाय।